बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज थांनाय 24 फेब्रुवारि खालाराव अदालगुरिनि दैफाङाव केनाराम बसुमतारीनि मुङाव इनकाउन्टाराव जिउ जोबनाय डिम्बेश्वर मोसाहारिनि गोथै सहखौ दिनै नखराव लानानै फैनाय जाबाय। नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज अदालगुरि पुलिस बिफाना इनकाउन्टार जानाय सुबुंखौ सिखाव दाखाथियाव लोब्बा थानाय केनाराम बसुमतारी होननानै केनारामनि नखराव हरनाय जायो आरो केनारामनि नखराव हर गेजेरनि समावनो बरसला फानबारिनि दैमा सेराव फबनानै दोननाय जादोंमोन। नाथाय डिम्बेश्वरनि बिसिया गोथै देहानि सावगारिखौ नुनानै रोखा सिनायथिदोंमोन आरो फबनाय देहाखौ बुरखांफिननानै फिन आरोबाव बेखौ सिबिआइ हानजाया नायबिजिरनायजों डिएनए टेस्ट खालामो आरो 18 साननि उनाव डिम्बेश्वर मोसाहारि होननानै डिएनए टेस्टनि गेजेरजों फोरमान जाबाय। थारैनो बेबायदि जाथाया माबोरै जानो मोनखो? मा न्याय होगोन डिम्बेश्वर मोसाहारि नखरनो ना बेबायदिनो जोबलांगोन? बेनि गासैबो जाथाया थारैनो अदालगुरि पुलिसा दाय गैयै सुबुंखौ साजायनानै इनकाउन्टार खालामदोंमोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज थांनाय 24 फेब्रुवारि खालाराव अदालगुरिनि दैफाङाव केनाराम बसुमतारीनि मुङाव इनकाउन्टाराव जिउ जोबनाय डिम्बेश्वर मोसाहारिनि गोथै सहखौ दिनै नखराव लानानै फैनाय जाबाय। नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज अदालगुरि पुलिस बिफाना इनकाउन्टार जानाय सुबुंखौ सिखाव दाखाथियाव लोब्बा थानाय केनाराम बसुमतारी होननानै केनारामनि नखराव हरनाय जायो आरो केनारामनि नखराव हर गेजेरनि समावनो बरसला फानबारिनि दैमा सेराव फबनानै दोननाय जादोंमोन। नाथाय डिम्बेश्वरनि बिसिया गोथै देहानि सावगारिखौ नुनानै रोखा सिनायथिदोंमोन आरो फबनाय देहाखौ बुरखांफिननानै फिन आरोबाव बेखौ सिबिआइ हानजाया नायबिजिरनायजों डिएनए टेस्ट खालामो आरो 18 साननि उनाव डिम्बेश्वर मोसाहारि होननानै डिएनए टेस्टनि गेजेरजों फोरमान जाबाय। थारैनो बेबायदि जाथाया माबोरै जानो मोनखो? मा न्याय होगोन डिम्बेश्वर मोसाहारि नखरनो ना बेबायदिनो जोबलांगोन? बेनि गासैबो जाथाया थारैनो अदालगुरि पुलिसा दाय गैयै सुबुंखौ साजायनानै इनकाउन्टार खालामदोंमोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय।